बा सासेया दखानाव चक्लेट लायनो थांनाया दाबो मोनफैला माथो। ओजों आरो अनजालु ना मा होनोमोनलाय बियो आंखौ फन खालायगासिनो फैबायना फैयाखै होननानै। आरो लाइमोन आबुआबो बेसेबा फन खालायखाबाय। आन्देर गथ'आ मा खालायबाय थाखो बियो दाबो मोनफैला। मानोथ' थांनो होनायमोनलै दखानाव। बिनो आरो माबा गारियाव गाखोबा चक्लेट जानो लुबैयोनो। नै फैबाय दासो आन्देर गथ'आ। मोनफैबाय। चक्लेट लायनो थांनायानो एसेबां गोबाव जायो आरो सोरबा। बे माबा खाथिनि दखानाव मोनासै आङो बै खोलाहानि दखानावसो थांदोंमोन। ओजों आरो अनजालुआ फैबायना फैयाखै होननानै खबर लागासिनो। ए दे जेबो नङा दे बियो फैबाय नामा? मिन्थिया आंबो सोंनाय जायासै बियो आरो ओरैनो सोंबाय थादो फैबायना फैयाखै नोंसोर होननानै। दे फैबाबो जेबो नङा दे दानो मोनहैगोन गारि एभेलेबेलखा। 20-25 मिनिटावनो मोनहैखागोन। थेवब्लाबो थौ थांसै। बारा गोबाव खालामबाय थाया मालाय बिनाबो माबाफोर खामानि दं खोना। मालाय बिनाबो माबाफोर खामानि दंबो जानो हागौना जों आरो बेसेबा लेट खालायबाय। मालाय खामानि मावनो थांबाय थायोआनो बियो दिनै थांला खोना। थौ होमबालाय थौ। गजा सकसिम मोनफैबाय र'। दा बिबारि मोनासो अबेयालागै मोनफैखौबा। नङाबा बिसोरो मोनफैनायालागै हाथायखौनो एसे खामायनोसै नामा? ना मोनफैसिगोन? र' खेबसे फनखौनो खालायनि र'। हेलौ अबेयालागै मोनफैखो नोंसोरो? माबा जोंफोरो दाउखि सक बारबोबाय। दे होमबालाय फैबाय था। गजा सकसिम मोनफैबा आंखौ फन खालायदे आं थारमाने एसे हाथाय खामायनि र'। दे। ओंखामबो उखैसोदों र'। नङाबा साहाखौनो खेबसे लोंनोसै खोनालै आङो। नाङा दे बिबारिमोन फैबा एखे लोगो लोंफागोन। हाथायखौनो खालायनोसैलै। र' मा बायना हामगोन? अमा बेदरबा जायोना जाया? नङाबा नाखौनो बायहैनोसै दे दा हराव बेदरखौ बायगोन। सोरबा सोरबि आरो अमा बेदर जायाना। सानथाराखैमोन आं दि एसेबां मोजां चान्स मोनगोन होननानै। आंलाय बेसेबा सिन्थागासिनोसोमोन बिबारि पापिलानि न'खौ बोरै सिखावना होनो हागोन होननानै। आयेंगा डाबल मजा। सालारि केरासिनखौ जेसेबां दंमोन एसेबां लाखादों द्रामसे मानि। ओरैनोबाबोलाय बिसोरनि न'खौ सावनो बेसेबांथ' केरासिन थाव नांगोनलै। एसेबानो जागोन फुराना न' गासिबो रानजोब्बाय औवाफोरा। बोराय बायला जिला थै। केरासिन थाव मोनबाय जेबो सिन्था गैला। ओमफ्राय दा मोना 5ता जानाय लोगो लोगो नोंसानि न'खौ सावहैनोसै आङो बिबारि असयथ'। बेफोरखौ मा खोनादों आङो? बिबारि आब'लानि न'खौ लाफाथि आब'आ सावहैनो नागिरदों? नाथाय मानि थाखाय? दा मा जागोन? बिबारि आब'मोनाबा दा अबाव थांदों? दिनैबा फैगोन ना फैया? आब'आलाय बिबारि आब'लानि न'खौ सावहैमारगोन नामा इलै? दा मा जागोन? आं दा मा खालायनो मोजां जागोन? आइ आरो गलादाबो गैया आबैलाहानियाव थांदों। बिसोरथ' दिनै फैया होनना बुंलांखादों। फन खालायहरनोबो मबाइलबो गैया आंहा। आं बाधा होबाबोथ' आब'आ आंनि बाथ्रा मानिनाय नङा। दा रायजोफोरनि सिगाङाव खिन्थाहैबाबो आब'खौ बेसेबा बुखागोन होखारहरखागोन। आं दा बिदिबो खालायनो हाया जिमानबाबो आंनिनो बिब'। आंनो माबा मोनसे उपाय दिहुननांगोन। पुचिको मायो आब'? आइमोनाथ' दिनै दा फैला। ओंखाम गोजाखौ आं संनोसै ओमफ्राय नोङो भाजाखौ एव दे। जागोन दे। माथो खनफिदोंलै बादों नामा एवनो? अबाव माथो खनफिदोखाय आब'? एवगोन दे एवगोन। थां नोङो सिगाङावनो ओंखामखौ संहैग्रो।
माबायदिया मोजां जागोन? मोनसे मोजां आइडिया मोनदों र'। आइडियाखौथ' मोनसे मोनदों र', नाथाय बे आइडियाबा जाफुंगोन ना जाफुङा? हे भगबान इसोर, जेन आंनि आइडियाया जाफुङो दे भगबान, नङाबा बिबारि आब'मोननि न'आ दिनै खामग्लिजोबगोन। बासाय भगबान, बिबारि आब'मोननि न'खौ बासाय। नङाबा लाफाथि आब'आ बिबारि आब'लानि न'खौ सावथारगोन दिनै। हे इसोर, लाफाथि आब', नों मानो एसेबां गाज्रि? आं मा दुखु मोनबायलै। आब' इखिनियावनो नेबाय थानो होदोंमोन ना? औ। माथो फैला आरो खेबसे फन खालामबावनाय? है नाङालै, मालाय डिस्टार्ब मोनगोन। हाथाय खालायनो होनदोंमोन, हाथाय खालायबाय थादों खोना। ओइ आब'मोन, मोजां मोजां गारि ओंखारसोदोंसो। ओंखारबा मा जानो, फैसायानो गैयाबा। जोंनोबो गस्ला नांगौ जादों आरो, कत मोजां मोजां गस्ला ओंखारदो। दा फैसा गैया नालाय माजों बायनो। ओमफ्राय आब', नोङो फोजोंसार गुमैखौ खोन्थायाखै आलासि जानो फैगोन होननानै? खिन्थालाया, खिन्थादों। फैनो होनाय? औ, फैनो होखायो बियो, बादा होखाया। अबावथो दाबो फैला? मानसिफोरा ओजा जोंफोरखौ बेसेबा नायसोबाय, आं लाजिसोबायहाय। फैसिगोन खोना र'। आब', ओमफ्राय जोंफोरखौ बोरै सिनायगोन? जोंफोरनि गाननाय दख'नानि कालारखौ बुंदोंना? औ, बुंदोंथ' र'। हैनो सासे फैदों, बेनो मायबा मिथिया, जानोबो हानाय जोंफोरखौ नायदों माथो। बिबारि मोस्रोम होननाया नोंसोरनो ना? औ। नोङो अनजालु ना? औ, नंगौ दे। हाथाय खालायखांबाय? औ, खालायखांबाय दे बिनानाव। बेसेबा गोबाव नेनांबाय न' नोंसोर आंखौ? बारा गोबाव नेयाखै दे, जेबो नङा। सरि हा, आंना थारमाने हाथाय खालामनायावनो एसे गोबाव जाबाय। दे, जेबो नङा दे आदा। ओमफ्राय लाइमोन आब'आलाय माथो खालायबाय दङमोन नों फैबा? बेयो माबा थास' बेदर सैबाय थादोंमोन। बा। फै होमबा साहा एसे लोङैनि। नांलाया दे आदा, ओंखामबोसो जाना फैबावदो जोंफोरो। ओंखाम जाबाबो लोङो आरो एसे। नांलाया खोनालै आदा। नांगौ दे, मानो नाङा, एसे लों आरो। आंबो लोंफागोन नोंसोरजों। आं लोंगोन। बाबु, नोङो लोंगोन? फै, बाबुआ लोङोनो। फै, एसे लोंनो हागोन दे, फै नोंसोरबो। माथो थाब मोनफैगोन होननाया दाहालागै मोनफैला। जानो, नोंसोर गामिनिफ्राय जों गामिसिम बारा गोजान नङा माथो। माबा आदाया हाथाय खालायदों खोना? बिदिबो जानो हागौ, थेवब्लाबो एसेबां गोबाव हाथाय खालायबायना बियो। थाब फैनांगौ। ओंखाम ओंख्रिया मोनबाय, दा माबा लाबोयो? बेदरसो लाबोयोना नासो लाबोयोबा? दा आरो माला फैगोन, माला संगोन, माला एवगोन? गोबावनो जागोन, आलासिया उखैलायगोन बियो। बैलाय मोनफैबाय। बा, मोस्रोम आगैयाबो दख'ना गानलायदो, सिख्ला गेदेर नुलायदो। मोनफैबाय। बेसेबा नेबाय थादों नोंसोरखौ, एसेबां गोबाव। दासो मोनफैबाय। औ, नै दखानाव हाबनानै आरो जोंफोरो साहाबो लोंबायना, बेनिखायनो एसे गोबाव जाबाय। लोङा होनदोंमोन अनजालु आदायानो आरो ब्रानो। साहा लोंनाय दे, जेबो नङा दे। बा, मोस्रोम आगै, दख'ना गाननायखाय बेसेबा सिख्ला गेदेर नुलायदो। नंगौ। ओमफ्राय बाबु, मोजाङै दंना नोङो? आबो, मोजाङै दङ दे, नोङोलाय? दङ दे, आंबो मोजाङै। बा, नोंसोरखौ दिनैसो नुबायलै। नोंसोरखौ नुनानै बेसेबा गोजोननाय मोनबाय आङो। बेसेबा गोसोखांहरो नोंसोरखौ। नोंसोरबा जोंफोरखौ गोसोखांना खाङा? खांलाया होमबा आब', बेसेबा गोसोखांखायो। थौ आब', एबारो जोंहानाव थांनि थौ। नोंसानियाव नायनि र'। फैदो, आलासिफोरखौ जिरायनोबो होआखै। फै न'आव, बिबारि आब'मोन फै। जेबो नङा दे आगै। आगै, थां, बैयाव नाखौ आलायना दोनदों, थां एवै थां माखारि। जागोन दे आदा। ओमफ्राय मादैयालाय? दङ। आयै, नै बिबारि मोना मोनफैबाय। आयै। खोनायाखै बियो, बेंगिथार। नोंसोर फैनायखौ बियो मिन्थियाखै, नङाबा फैगौमोन। फै, न'आवनो जिरायफै। औ, फै बिबारि आब', मोस्रोम आगै फै। थां, नाया एवहै थां। एवनि र', जागोन दे दसेनो। बेदर लाबासै आदा?
मालायबा मा बेदर जायो मा बेदर जाया बेनिखायनो बेदरखौ लाबासै आङो नाखौनो लाबोबाय। अबाव दोनदों होनदों नाखौ आदा? बै नै खुन्थायाव आलायना दोनदों आं। थां माखारै एवै थां। एवनि र' दसेनो जागोन।